हे लोगोफोर गिबियावनो नोंथांमोन गासैखौबो आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोन गासैखौबो बरायहरनाय थालायबाय। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ जागायनायनिफ्राय जोबजासिम नायलांगोन होनना। एक्चुअली लोगोफोर नोंथांमोननि गेजेराव भिडिअ लाबोयैया जोबोरैनो गोबाव जाबायमोन दै। मानो होननानै बुङोब्ला आं मोनसे खामानियाव जोबोरैनो बेस्थ जानानै दंमोन। अब्ला फैदो जोंनि मेन आपडेट्सनि सायाव। एक्चुअली लोगोफोर दिनैहाय मोनसे गोदानै फैनाय एबा गोदानै दिहुनजानाय आबुं अफिशियेल मिउजिक भिडिअनि सायाव गोदानै नोंथांमोननिसिम आपडेटखौ लानानै फैलायबाय। स' नोंथांमोना बेनिखायनो भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय। एक्चुअली लोगोफोर बे गोदानै दिहुनजानाय बर'नि मोनसे आबुं अफिशियेल मिउजिक भिडिअनि टाइटेलानो जाहैबाय मिजिंनि जायख्लं। ओमफ्राय लोगोफोर बे गोदानै फैनाय मिउजिक भिडिअआ दायो बावैसो जोंनि गेजेराव उदाङै रिलिज जाबाय दे लोगोफोर। थ' लोगोफोर नोंथांमोना सोर सोर नायाखै एबा दासिमबो नुवाखै अब्ला नोंथांमोना KBR फिल्म प्रडाक्शन इउटुब चेनेलनि गेजेराव हाबहैनानै उदाङै नायहैना लाबानो जाबाय। स' लोगोफोर बे अफिशियेल मिउजिक भिडिअआवनो गाहायै फाव खालामदों बर'नि सासे मुंदांखा एक्टर लिंसार आरो पुजि बिथांमोनहानो दे लोगोफोर। आरो लोगोसे बे मिउजिक भिडिअनिनो मेथाइखौ रोजाबदों मुंदांखा बर'नि मेथाइ रोजाबगिरि बिथां सोमखोर दैमारि आरो लिरिक्सखौ मिजिं नार्जारि बिथाङा खालामदों। कनसेप्ट आरो डिरेक्सन हिसाबै दं सं बसुमतारी आरो बे मिउजिक भिडिअनिनो प्रडिउसारानो जाहैबाय डक्टर कबिता रामसियारि। आसा खालामो गसाइया उनफोराव नोंखौ जिउआव हेफाजाब होथों। थ' लोगोफोर भिडिअआ जोबोरैनो नायनो मोजां जादों दे। नोंथांमोनाबो नायहैना लाबानो जाबाय। नायनानै बिथांमोनखौ खेबसेबाबो हेफाजाब खालामनानै होबोदो जाहाथे बिथांमोनहा बिदिनो जोंनि मदद आरो अनसायनाय मोननानै गोदान गोदान भिडिअखौ जोंनो थाब थाबैनो लाबोनानै होफैनो हायो। अब्ला लोगोफोर दिनैनि सर्ट आपडेट्स भिडिअआ बेखिनियानोमोन। स' लोगोफोर नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो आरो लोगोसे चेनेलाव गोदानै फैदोंब्ला नोंथांमोनाबो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होलांदो।